सासे मेंनो रोङै आरो गोख्रों गोसोनि सुबुं दुलाराय बर' फरायसा आफादनि रौता आनसलिकनि आगुनि आफादगिरि आरो उदालगुरि जिल्ला एबसुआवबो बिथाङा कालचार सेक्रेटारि हिसाबै हाबा मावदोंमोन। खोब दुखुनांथावै आरो अबथिरायै बिथाङा जोंखौ नागारनानै थांबाय। हायथासा गोरा बर' बिथां रुंसारिनि दिनै गोथार सारादुनि सान आरो बेखौ नखरजों गामिजों रौता दखर एबसु आरो लोगोसे मोनसे बानजाय आफाद दानानै उदालगुरि जिल्ला एबसुनि आरो गासै जों बाहागो लानायनि गेजेरजों बेखौ खुंफुंदों। जिहेतु बे मोनसे नेमखान्थि आरो मोनसे जि आसार खान्थिनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनांगौ आरो दिनै बे जोंनि दुखुनि सान। जुदिव जों आसार खान्थिनि नेमखान्थि बायदियै सारादुखौ खुंफुंदों, खारन बिथांनि एबसेन्सआ जोंखौ जेब्लाबो गोसोआव दुखु होयो। रौता ओनसोलाव एबसुनि जुथुम्मा, थुनलाइ आफादनि जुथुम्मा बा जिखिनि इनस्टिटिउसन दङ, फसंथानफोर दङ, हारिमु बिथिङावनो जा, समाज बिथिङावनो जा, गासैबो बिथिङाव हायथासा गोरा बर' बिथांनि जि प्रेजेन्स बियो मालाबाबो माने मिस जायामोन। बिथाङा जेराव लेंहरो, जेराव हांख्रायो बेयावनो बिथाङा बाहागो लायो आरो बर' हारिखौ गोसोजों, गोरबोजों, मेलेमजों जिउयै माहेमै अनग्रा आरो हारिनि थाखाय गावखौ बावसोमग्रा सासे सुबुं। बिथाङा न'खराव मा दङ मा गैया, गावनि आखाइयाव मा खामानि दङ गैया, सम दङना गैया, बेखौ बिनि फारसे बिथाङा मालाबाबो सानामोन। आरो जाय हांख्राया मानो हारिनि सार्थआव, ओनसोलनि सार्थआव बिथाङा बेयावनो बाहागो लायोमोन। गानो रोङै मोनसे जि नोरजिया जि बेमार बा देहा, बेखौ जथेस्थ' जोथोन लानाय जादोंमोन सिगांनि समावबो आरो माखासे समाव बिथांखौ फाहामनोबो हानाय जादोंमोन। खिन्थु नैबे खेबसेयाव बिथाङा बांद्राय गाज्रि थासारियाव सहैनायनि थाखाय जों बेखौ ट्रिटमेन्ट खालामसेयावबो बा गोथाङै लाखिनो नाजासेयावबो बिथाङा जोंखौ आनज्रायनानै थांबाय। बिथांनि जिखिनि कन्ट्रिबिउसन बिहोमा बे अराय गोजोर जानानै थागोन, जोंनि थाखाय गोसोखांथाव जानानै थागोन। न'खरजों दुखुआव बाहागो लाबाय आरो न'खरखौ मोजाङै जोथोन लानांगौनि थाखाय जों बयबो खौसेयै गसंथानांगोन। आरो दिनैनि सानाव आरो उननि समाव हायथासा गोरा बर'नि जे आद्रा मोनसे मावनो गोनां बिथिंफोर, बिथाङा जिखौ सानदोंमोन रौता ओनसोलनि थाखाय बा बर' हारिनि थाखाय, बेफोरखौ लानानै रौता दखरा एबसु, उदालगुरि जिल्ला एबसुआ थारैनो सावरायगोन, थांखि लागोन आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बेबायदि आरोबाव जोंनि गेजेरनिफ्राय सासे गोख्रों मावथि आरो गावखौ हारिनि थाखाय बावसोमग्रा सुबुङा जोंखौ आनज्रायनानै थाङा, बिनि थाखाय जोङो बयबो सांग्रां जानांगोन। खारन साननैसो सिगाङावसो गपाल स्वर्गियारि, जाय हारिमु बिथिङाव खोब स्ट्रंलि गावखौ बावसोमग्रा जाखांफुनाय सासे लाइमोन सेंग्रा, बिथाङा अबथिरायै जिउ गोमादों। आरो बिनि उनावनो हायथासा गोरा बर'नि जिउ गोमानाया जोंखौ गोसोआव जोबोद दुखु होदों आरो बे जोंनि सुख'नो हायै मोनसे खहा आरो बे खहाखौ जों मालाबाबो सुफुंनो हानाय नङा। दा बेखायनो इयुनाव जोङो बयबो सांग्रां जानांगोन आरो बयबो जोथोन लालायनांगोन, खौसेयै जों गसंनांगोन। गोजोन्थों। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि, हादरारि, हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 69013417
656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।